Hey लोगोफोर बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय। दा आंनियाव गोबाङानो सोंथि सोंहरो बा कमेन्ट खालामहरो जे आदा नोंथाङा भिडिअखौ माजों शुट खालामो बा माबे केमेराखौ इउज खालामो बा बेफोर भिडिअफोरखौ माबे एप्सआव एडिट खालामो, लेपटपाव खालामो ना मबाइलाव खालामो बायदिसिना सोंथि सोंहरो। थ' दिनै लोगोफोर आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गासै डिटेल्सखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन बा फारि फारि खिन्थालांगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायखायो नोंथांमोनाबो जुदि माबायदि भिडिअ शुट खालामो, माबे केमेराखौ इउज खालामो बा माबे एप्सआव आं भिडिअखौ एडिट खालामो, नोंथांमोनाबो जुदि एसेब्लाबो मिथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। माने फैदो लोगोफोर जों भिडिअखौ जागायदोनि। लोगोफोर दायो आङो भिडिअ शुट खालामनो थांगासिनो। बे जाबाय आंनि केमेरा। बे केमेराखौनो आं इउज खालामो। बे केमेराया जाबाय Canon 200D। बेखौ इउज खालामनानै आं भिडिअ शुट खालामो। मेक्सिमाम आङो भिडिअ शुट खालामब्ला बेखिनि लेभेलावनो थायो। जिहेतु आङो बे जि बयानि मोनसे माइकखौ आं इउज खालामनाय जायो आरो मोनसे इउज खालामोमोन बे माइक्र'फना गोलावा तार गोनाङा, खिन्थु बे आंनिया गाज्रि जानानै दङ। दासिमबो आं बायनो हायाखै। नाथाय आङो बे मोनसे दंखाबावो जि बया कम्पानिनि बेबो जि बेखौ आं ब्लग खालामनायाव बाहायोमोन। दा आं बेखौ दिनै बेबायदि शुट खालामनायाव बाहायदों। दा बेखौ लागायनाय लोगो लोगोनो आं बेखौ बांद्राय डिसटेन्सआव थानो हाया जायो, जेराव आं बेखौ केमेराखौ जुम खालामनो हाया जायो। दा जुम खालामनो हायाबा आं खाथियावनो थानानै भिडिअखौ शुट खालामनो गोनां जायो। आरो उनाव माइक्र'फनखौ बायोब्ला बेखौ गोजानाव थानायब्लाबो बेखौ केमेराखौ जुम खालामनानैब्लाबो भिडिअखौ शुट खालामनो हायो। थ' लोगोफोर आं बेबायदिनो बे केमेराखौ इउज खालामो, Canon 200D। नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि पारचेस खालामनो हायोब्ला बा बायनो हायोब्ला नोंथांमोना बेखौ मोजां बायनो हागोन। जोबोद मोजां जायो भिडिअ खालामनो थाखाय। मेक्सिमाम जोंनि जि गासै जि इउटुबारफोरा जुदि केमेरा इउज खालामोब्ला बे Canonखौनो इउज खालामो, Canon 200Dखौनो। इउटुबनि थाखाय जोबोद मोजां केमेरा। स' लोगोफोर दायो आङो बे केमेराजों एसे शुट खालामनोसै, नोंथांमोनाबो एसे नायबाय थादो। स' लोगोफोर नोंथांमोना आं एसेब्लाबो खिन्थिबाय जे माबायदि भिडिअखौ शुट खालामनाय जायो आरो माबे केमेराखौ इउज खालामो। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' एसेब्लाबो नुखाबाय जे आं माबायदि भिडिअ शुट खालामो। स' आं लोगोफोर केमेराखौ एसे डिसटेन्सआव दोननानै आं एसे गोजानाव थानानै भिडिअखौ शुट खालामनाय जायो। स' लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो हमदां हाबाय बा एसेब्लाबो मिथिखाबाय, नुखाबाय आं माबायदि भिडिअ शुट खालामो। दा मोनसे सोंथि सोंहरबावो जे आदाया बेफोर भिडिअफोरखौ माबेयाव एडिट खालामो होनना सोंथि सोंहरो। आं बे भिडिअसफोरखौ KineMaster मुंनि मोनसे एप्सआव आङो बेखौ एडिट खालामनाय जायो। आङो गुबुन जेबो कम्पिउटार बा लेपटप जेबो इउज खालामा। आङो जास्ट आंनि मबाइलनि जि KineMaster जि एप्स दङ, बे एप्सजोंनो आङो बेखौ एडिट खालामनाय जायो। दा आं बै भिडिअसफोरखौ KineMasterआव माबायदि एडिट खालामो बेखौ आं नोंथांमोननो गासैबो फारि फारि दिन्थिलांगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा गिबियावनो KineMaster एप्सखौ अपेन खालामनांगोन। अपेन खालामबाय। खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैबाय। दा फैनायनि उनाव जों बे गिबियावनो प्लास सिन दंना, बे प्लास सिनखौ जों क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव 16:9 बेखौ क्लिक खालामबाय। खालामनायनि उनाव बायदि इन्टारफेस फैसिगोन, जोंनिया फैबाय। दायो बे सायाव दङ मिडिया लिरनायाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव आं जिखिनि भिडिअ शुट खालामदोंमोन बे फैबाय। बेखौ आङो जायखिजाया मोननै सिलेक्ट खालामथ'नोसै, बेखौ खालामबाय आरो बेखौ खालामबाय। दा बिदि खालामनाय लोगो लोगोनो गिबिनि जि आं बे भिडिअ आङो जि कालार, बे कालारखौ नायनो हायो। गिबिनि आंनिया भिडिअ कालारा एसे मोजां जायाखै बा एसे फुग्ले जादों, बेनिखायनो आं बे कालारखौ चेन्ज खालामनो हायो। बे भिडिअखौ आं क्लिक खालामबाय। खालामनायनि उनाव कालार एडजास्टमेन्ट दंना, बे कालार एडजास्टमेन्टआव थांबाय। बेनि उनाव बेखौ एसे बारायना होनो हायो। बारायना होनाय लोगो लोगोनो बिनि जि कालार, बे कालारा एसे मोजां जानानै फैबाय, गोथां मोजां नुनाय जादों। दा बेबायदिनो खालामनो हायो। आरो बिनि उनाव बेखौ जों प्ले खालामबाय ना, प्ले खालामनायनि उनाव बिनि साउन्डआ एसे आलादा जादों बा एट्राक्टिभ नङा जादों। बेनिखायनो जों बिनि साउन्डखौ जोङो टटेलि खोमोरनानै बेखौ गुबुन आलादा साउन्ड बेयाव सोना होनो हायो। जेरैबायदि बेखौ साउन्डखौ जों जुदि बिनि भिडिअनि जिखिनि साउन्ड दङ, बे साउन्डखौ जोङो रेकर्ड खालामनाय साउन्डखौ जोङो खोमोरनो हायो। जे एक्सट्रेक्ट अडिअ खालामनो हायो। एक्सट्रेक्ट खालामबाय, अके खालामबाय। बेनिफ्राय बे अडिअ सिलेक्ट खालामनानै बे आगसिथिंनि डिलिट बाटनाव क्लिक खालामबानो बे अट'मेटिकलि डिलिट जालांबाय। डिलिट जालांनायनि उनाव बिनि अडिअफोरा गासिबो डिलिट जालांजोब्बाय। बिनि उनाव जोङो बेवहाय गुबुन आलादा जि अडिअफोरखौ सोना होनो हायो। दा नै बिनि उनाव ट्रेन्जिसनखौबो जों गुबुन खालामनो हायो। नै आं बेखौ होबाय, क्लासिक ट्रेन्जिसन्स। बेयाव क्लिक खालामबाय। खालामनायनि उनाव बेबायदि जासिगोन। नायनाय लोगो लोगोनो बेबायदि जाहैबाय। दा बेबायदिनो
हारसिंनो बेबायदिनो गोमोरलांबाय आरो दा बेबायदिनो मोनसे ट्रेन्जिशनखौ गुबुन गुबुन ट्रेन्जिशन एफेक्ट खालामनो हायो बेवहाय गुबुन साप'ज आं बेखौ होबाय प्ले खालामनायनि उनाव आंनो बे बेखिनि सिगांनि पार्ट्सखौ नाङाब्ला आं बेखौ केमसियाव थुनानै बे केमसि बायदि साइनाव थुनानै बेखौ सिगांनि जि ट्रिम टु लेफ्ट अफ प्ले हेड खालामनाय लोगो लोगोनो बे सिगांनि पार्ट्सआ डिलिट जालांगोन दा बेबायदिनो आं एडिट खालामनाय जायो बेकग्राउन्ड मिउजिक होनो लुबैदोंब्ला बेकग्राउन्ड अडिअ थांबाय अडिअ थांनायनि उनाव जिखिजाया मोनसे नन कपिराइट मिउजिक सिलेक्ट खालामबाय बेनिफ्राय खालामनायनि उनाव बेबायदि खालामनाय जायो दा बेबायदिनो भिडिअखौ एडिट खालामनाय जायो बे लास्टाव आंहा जाजोब्बाय एक्सप्लोर खालामनोसै एक्सप्लोर खालामनायनि थाखाय नै लेफ्ट साइडनि जि मोनथाम डट बेनिफ्राय मोननै सिन दंना गेजेरनि बेयाव क्लिक खालामबानो जाबाय खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोङो भिडिअखौ बेसेबां एमबिआव एक्सप्लोर खालामगोन बेबो फैयो दा गिबियावनो फुल HD 540p 360p माबे मोनसेयाव नोङो बेखौ एक्सप्लोर खालामगोन बेयो फैजोबो आङो बांसिन भिडिअखौनो 720pआव खालामो बेनिखायनो 720pआव दोननायनि उनाव बे गाहायाव फैगोन बेसेबां हाइ क्वालिटिसिम खालामनो हायो नै हाइस्ट आंनि बे 720pआव बे भिडिअ हाइस्ट एमबिआ जाहैबाय 104 MB आं दा 104 MB लासै खालामा आं मेक्सिमाम भिडिअखौनो बेखिनि लेभेलसिम लाखियो बेखिनि लेभेलाव भिडिअ गोलाव जायोब्ला एसे बुरजा जायो आंनि हाइस्टआनो 300 MB बा 250 MB जायो दा बे भिडिअ गुसुं जाबाय नालाय बेनिखायनो बे 41 MBल' जाबाय दा बेबायदिनो लास्टाव आं एक्सपर्ट लिरनाय दंना बे एक्सपर्टआव क्लिक खालामनानै बेखौ एक्सपर्ट खालामनाय जायो स' लोगोफोर आं बेबायदिनो भिडिअखौ एडिट खालामनाय जायो आरो लोगोफोर बेबायदि भिडिअ शुट खालामनायाव ओरैबायदि एसेबां टान जाया खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय जे भिडिअनि कन्टेन्टखौ बानायनायावनो जोबोद टान जायो दा खोथाया जाहैबाय जों ओरैबायदि सानो जे मोनसे भिडिअ खालामोब्ला मानसिफोरा जोंनि बे भिडिअखौ मोजां मोनग्रा मोना दा सोरबाफोर माबाफोर बुंगोन नामा बेबायदि साननाया जोंनि गेजेराव फैयो दा जों मोनसे भिडिअ आपल'ड होनायनि सिगांनो बा मोनसे भिडिअ खालामनायनि सिगांनो जोङो गोबां खोथा सानग्रोनांगौ जायो जे जोङो बे भिडिअखौ मानसिफोरा मोजां मोनगोन ना मोना दा बे जों बानायनाय भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थि जादों नामा बे गोरोन्थिखौसो सोरबा माबा मोनसे बुंगोन नामा बेबायदि मोनसे साननाया जोंनियाव फैयो आरो थ' बेनिखायनो जों गोबां सानै हयै भिडिअ मोनसेखौ बानायनांगौ जायो स' लोगोफोर आं बेबायदिनो भिडिअखौ शुट खालामनाय जायो बा बेबायदिनो एडिट खालामनाय जायो नोंथांमोनाबो जुदि इउटिउबार जानो गोसो दंब्ला बेबायदि प्रसेसैनो नोंथाङा भिडिअखौ एडिट खालामनो हागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोनाबो जुदि एसेब्लाबो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ